राहुल गांधी जिंदाबाद राहुल गांधी जिंदाबाद आई कांग्रेस जिंदाबाद भारत गोपाल जिंदाबाद भारत गोपाल जिंदाबाद सोनिया गांधी जिंदाबाद प्रियंका गांधी जिंदाबाद बिधान बरू जिंदाबाद दिनै बिसायख'थि फोसावदिनि मुगाव बेखेवनाय हाबाफारियाव लोब्बा लाखिनानै रायजो राजानो मा मेसेज हरनो सानो? खुलुमबाय। दिनै जोङो 2 नम्बर दतमा एलएसनि आन्डाराव कंग्रेस दिल्लीनि जायनाखि इलेक्शन फोसावदिं अफिस बे अफिसखौ जोङो दिनैहाय बेखेवना लानो हानाय जाहैबाय। थ' बेनि गेजेरजों आङो रायजो राजाफोरनिसिम बिराद गोजोननाय आरो फैगौ जायनाखि 9 तारिख एप्रिलाव जानो गोनां जोंनि एसेम्बलि इलेक्शन बे इलेक्शनाव बिथांमोनखौ आङो दुंब्रुबै बरायहरबाय आरो लोगोसे 2 नम्बर समस्तियाव जाहाथे बिथांमोनहा आंखौनो एबा कंग्रेस दिल्लीनि बिजाथिखौ 2 नम्बर दतमा समस्तियाव भट होनानै देरहायो बिनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों आरो खावलायनायजों लोगोसे आं बिथांमोननो माखासे मेसेज हरनो नागिरदों। बे मेसेजफ्रा जाहैदों बीजेपी सरकारनि 10 बोसोर जानाखि अपसासन बे अपसासननि सोलायै जोंनावहाय मोजां सासन एबार कंग्रेस दिल्लीनिफ्राय जोङो गौरब गगৈ सारखौनो आसामनि चिफ मिनिस्टार खालामनानै जाहाथे आसामनि रायजोफोरनो गोजोन सान्थि खौसेथि आरो उन्नति लाबोनानै होफैनो हायो बिनि थाखायनो आङो बयबो रायजो राजाफोरखौ कंग्रेस दलाव भट होनो थाखाय गुरैयै खावलायबाय। देरहाखांनायनि उनाव नोंथाङा मा जौगानायनि खामानि मावनो थांखि लादों? देरहाखांनायनि सबसे सिगाङावनो आङो दतमा समस्तियाव थानाय जेसेबां जोङो कमिउनिटि एबा जातिफोर दङ बे जातिफोरनि गेजेराव आं मोनसे खौसेथि लाबोगोन आरो खौसेथि लाबोखांनायनि उनावहाय जोंनि ओनसोलावहाय इडुकेसनजों लोगोसे हेल्थ सेक्टर आरो बेनि उनाव जोंनि गोग्लैसोनानै थानाय जायनाखि इडुकेटेड इयुथफोर आरो लोगोसे जोंनि जायनाखि समाजनि बेबस्था बे बेबस्थाफोरखौ सुस्रांनो थाखाय आङो गिबियावनो आङो खामानि मावनो आखायाव लागोन आरो बेजों लोगोसे दिनैनि दिनावहाय जानाखि मोनसे क्राइसिस सोलिदों बे क्राइसिसआ जाहैदों मा फाइनान्सियेल क्राइसिस। बीजेपी गभर्नमेन्ट सरकार फैनायनि सिगां 2014 नि सिगां एबा 2014 सिम जोंनाव जानाखि मोनसे फाइनान्सियेल जानाखि स्ट्रेंथ जोंनाव दङमोन बे जिनिसा दिनैनि दिनाव टटेलि गैया जालांबाय। खारन जों नुदों बे समावहाय 1000 आरो 500 नट दंमोन बेखौ बेन खालामनायनि सिगां बयनिबो पकेटाव 1000 500 जों गोरलै थानाय नुनो मोनोमोन। नाथाय दिनैनि दिनावहाय जोङो सासे मानसिनि पकेटाव 200 500 100 बा गामि ओनसोलाव थाङोबा गोबां खालि समस्याजों भुगिनायल' जोङो नुनो मोनदों। दिनै नायदो गोबां बेमारिफोर मुलि जानो हायैनि गोग्लैसोनानै दङ। गोबां बिदिनो खेथियकफोर दिनै नांगौ बायदि आगजु मोननो थाखाय आबाद खालामनो हायि जानानै दं। बेफोरखौ आङो जेसेबां हायो गभर्नमेन्टनि तोरफजों लोगोसे आंनि पार्सनिफ्रायबो जेसेबां हायो आं बिथांमोनखौ हेफाजाब होनो नाजागोन।